उदालगुरियावबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा गुथि रोंगौथि आनजादा दिनै खुंफुंजालांबाय। बर' हारिनि माहारियारि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा बर' फरायसाफोरनि सायाव गुनगोनां सोलोंथाइ होनाय आरो बायदि सुबुं मावमिन आनजादफोराव बर' फरायसाफोरा गोरलैयै बाहागो लानो हानायनि खाबु खालामना होनायनि असिलायै थांनाय गोलाव समनिफ्रायनो बर' फरायसाफोरा गावनि सायाव सांग्रांथि लाबोनाय थांखिखौ सिगाङाव दोननानै मिरु जिल्ला आरो दखरा आफादफोरा गुबुन गुबुन समाव बायदि रोंगौथि सायख' आनजाद खुंबोबाय थादों। देग्लायबो दुलाराय रायजो नाङै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दाब दाब जिल्ला आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन आनजाद मिरुआव थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ लानानै गासै मोनब्रै आयदानि सायाव गुथि रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादों। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन आनजाद मिरुआव बे आनजादखौ खुंफुंनायजों लोगोसे नोलोबारि दखरा एबसुनि बेंखनाव थानाय लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी नेहाथारि बड'सा ब्रह्म उदालगुरि जिल्ला आफादनि सोलोंथाइ सेलबेसन मोसाहारि बिथांमोनहा बेखेवनानै होयो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गुथि रोंगौथि सायख' आनजाद एबा टेलेन्ट सार्च आनजाद दा बेखौ दिनै खुंदों। सारा आसामाव बे बर' बिजों फरायनाय फरायसाफोरनि जि टेलेन्ट नागिरनाय रोंगौथि नागिरनाय बे हाबाफारिया आनजादा आसामनि बर' बिजों फरायसालियाव जे बर' फरायसाफोरनि गेजेराव बे आनजादखौ दिनै लाबाय थानाय जादों गुबुन गुबुन जायगायाव। दा बेनिनो गुबै थांखिया जाहैबाय जोंनि बर' बिजोङाव फरायनाय बर' फरायसाफोरनि जि टेलेन्ट सोर फरायसाया माबायदि जागोन सोर फरायसाया बेसे नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हागोन जों बेफोरखौ नैबे आनजादनिफ्राय मिथिनो हायो। सोर फरायसानि रिजाल्टआ माबायदि जागोन बेफोरखौ मिथिनो हायो। दा बेनि गेजेरजों जोङो नैबे मोनसेखौबो जोङो नोजोर बोनानै नैबे टेलेन्ट सार्च आनजादखौ लानाय जादों जे फिउचाराव उननि समावहाय जि जोंनि कम्पिटिटिभ आनजादफोर होनांगौ जायोब्ला बेयाव माबायदि लिरनांगौ दा बै कम्पिटिटिभ आनजादफ्राव जेरैबायदि आनजादा जायो दा बे लेभेलैनो जोङो नैबे OMR शीट कुइसन पेपार बे कुइसन पेपारखौ जोङो बे क्लास 8, 9 नि जि सिलेबासाव दं बे सिलेबासखौ लानानै बनायनाय जादों। गाहाय जोङो इंराजि सानखान्थि बिगियान आरो GK बेखौ लानानै जोङो बानायनाय जाहैदों आरो टटेल एनरलमेन्टआ जोंना सारा आसामाव क्लास 9आव 8,423 दं आरो क्लास 10आवहाय 8,297 गासै 16,721 जन फरायसाया दिनै नैबे टेलेन्ट सार्च आनजादखौ होबाय दं। जाय बिथांमोना दिनै बेयाव उथ्रिसार जाबाय बा सेथि नैथि थामथि मासि आवग्रिनो हाबाय बिथांमोननि थाखाय मा राहा लानाय जादों? दिनै जोङो सिगांनिफ्राय जि जों टेलेन्ट सार्च आनजादखौ लाबोबाय थादों बेनिफ्रायनो जोङो खालामबोबाय थादों जाय फरायसाया सारा आसामनि बिथोरावहाय जाय फरायसाया बांसिन नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हायो जोङो बै फरायसाफोरखौ नैबे जोंनि कनफारेन्स एबा कनभेनसननि गेजेरजों जोङो फरायसाफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लादों। दा फरायसाफोरखौ जोङो मोनसे मिनिमाम माबा मोनसे रां बान्था होनानै आरो साइटेसनजों जोङो नैबे रायजो राजाफोरनि गेजेराव बै गुन गोनां फरायसाफोरखौ जों फरायनाय हाबाफारि बेखौ लाबोबाय थानाय जादों। फैयै दिनै 9 बोसोराव आगान होफैबाय नोंथांमोननि बानजायनायाव बिनि फिडबेकआ समाजाव माबायदि गोहोम गोलैयो बे आनजादनि? दिनै गुथि जाबाय टेलेन्ट सार्च आनजाद फाथिनाया दा बेवहाय जोङो रायजो राजानिफ्राय जोङो मोजां फिडबेकखौनो मोनदों। दा जों बुंनो थाङोब्ला दिनै जोंनि फरायसाफ्रा नैबे आनजादखौ होनानै गुबुन गुबुन कम्पिटिटिभ आनजाद साख्रिनि आनजाद जिखुनु आनजादानो जा बै आनजादखौ जोङो मोजां रोखोमै आनजादफोरखौ होनो हानाय जोंनि फरायसाफोरखौ जों नुदों। जोंनि जि बिखेखखे बर' मिडियाम फरायनानै थांनाय फरायसाफोर दा बिथांमोनखौ आनजाद होनायाव नैबे नियम नितिफोरखौ सोलोंनानै थांखानाय जिहेतु दा बेवहाय आनजादफोरखौ मोजाङै होनो हानाय आरो मोजां रोखोमै रिजाल्ट खालामनाय बेखौ जों नुबोदों। आरो बेजों लोगोसेनो जोङो टेलेन्ट सार्च होनाय जि जोंनि फरायसाफोर बे फरायसाफोरा जोंना बांनायनिफ्राय बांबोदों आरो बे सिस्टेमखौ जों अफलाइन आरो अनलाइन देग्लायनिफ्राय जों बेखौ खालामनो हानाय जाहैदों आरो